हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअनि गिबि आपडेटआवनो दङ बर'निनो मेथाइ रोजाबगिरि बिथां खनसाय ब्रह्मनि मेथाइ रोजाबनायजों बे बोसोरनि बैसागुआव बिरगोस्रि मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। स' बिनिनो नोंथांमोना नैबे अडिअ क्लिप्स फैनो गोनां बिरगोस्रि बैसागु मिउजिक भिडिअआव सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरनि बागै मोजां डिटेल्स मोनथ'नाय जायाखै दे लोगोफोर, जायनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो हायाखै। स' उनफोराव मोजां डिटेल्स मोनोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुवारै फोरमायनो नाजाबावगोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ दाख्लै साननैसो सिगाङावसो नोंथांमोना JNB पिक्सार बेनारनिफ्राय पेरेपे 2 गोदान मिउजिक भिडिअखौ जानांगौ नोंथांमोना गोबाङानो नायखांखाबाय। आरोबाव मेथाइ रोजाबगिरि नार्जारी लोगोसे उषा रानि ब्रह्म बिथांमोननि मेथाइ रोजाबनायाव पेरेपे 3 मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। नाथाय दासिमाव बे मिउजिक भिडिअआव सोर सोर फाव खालामगोन आरो बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन बेफोरनि बागै जेबो डिटेल्स मोननाय जायाखै, मानो होनोब्ला बिथांमोना दासो मेथाइखौ रेकर्डिं खालामगासिनो दङ। स' बिनिनो नोंथांमोना नैबे ससे अडिअ रेकर्डखौ खोनासंना लाग्रोयोब्लानो जाबाय। गामिनि सिमा अरलायगोन आबै आबौ मोसागोन जै होयै होयै जै होयै होयै आगै नोंखौ बरायना लाबोगोन जै होयै होयै आगै नोंखौ बरायना लाबोगोन। स' लोगोफोर दानिया बुंदो नोंथांमोना दानिफ्रायनो सोर सोर बे फैनो गोनां पेरेपे 3 गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय।